किडनीखौ फोजोबस्रांग्रा सुबुंफोरनि सानफ्रोमबोनि गाज्रि हुदा। जुदि नोंथाङा गावनि किडनीखौ मोजाङै लाखिनो लुबैयो अब्ला दिनैनिफ्राय बे गाज्रि हुदाफोरखौ नागार। गोबां सुबुङानो देहायाव बायदि रोखोमनि एसे एनै सानाय बेमार जाबानो पेनकिलार टेब्लेटखौ जायो। नाथाय बांद्राय पेनकिलार टेब्लेट जानाया किडनीखौ गाज्रि खालामो। बेनिखायनो नोंथाङा बांद्राय पेनकिलार टेब्लेट जानायखौ बन्द खालाम। बांद्राय संख्रि जानायाबो किडनीखौ गाज्रि खालामो। सुबुंफोरनि देहानि थाखाय गोनांथार आरो सानफ्रोमबो बाहायबाय थाजाग्रा संख्रिया। नाथाय बांद्राय संख्रि जानाया किडनीनि थाखाय गिथावना। संख्रियाव सडियाम थायो, जायनि जाहोनाव गोजौ थै नारसिनथायनि जाहोन जानो हागौ। बेनिखायनो देहानि किडनीखौ मोजां लाखिनो थाखाय बांद्राय संख्रि जायैआनो मोजां। खिनो ओंखारनायखौ गोबाव हमथाना लाखिनाया किडनीखौ गाज्रि खालामो। नोंथाङा जुदि खिनो ओंखारनायखौ गोबाव लाखिना थायोब्ला सांग्रां जा। खिनो ओंखारनायखौ गोबाव सम लाखिना थायोब्ला देहानि थैयाव गोबाव सम खिया जमा जाना थायो, जायनि जाहोनाव थैयाव गोबां रोखोमनि बियाद बेक्टेरियाफ्रा सोमजियो। बे बेक्टेरियाफ्रानो किडनीखौ गाज्रि खालामो। उन्दुनायाबो सुबुंनि देहानि थाखाय मोनसे गोनांथार। सुबुङा बायदि रोखोमनि हाबा मावो, जायनि जाहोनाव देहायाव मेंनाय जायो आरो उन्दुनो ओंखारो। बेनिखायनो सम जायैनि सिगां सरासनस्रा समावनो उन्दुयो। जेब्ला सुबुङा उन्दुयो अब्ला किडनीयाबो जेबो खामानि मावा एबा दलद थायो। बेनिखायनो बांद्राय उन्दुनायाबो किडनीनि थाखाय गिथावना। बेनिखायनो किडनीखौ गोग्गो लाखिनो थाखाय 8 घन्टासोल' उन्दुनांगौ। किडनीखौ फोजोबस्रांग्रा सुबुंफोरनि सानफ्रोमबोनि गाज्रि हुदा। जुदि नोंथाङा गावनि किडनीखौ मोजाङै लाखिनो लुबैयो अब्ला दिनैनिफ्राय बे गाज्रि हुदाफोरखौ नागार। गोबां सुबुङानो देहायाव बायदि रोखोमनि एसे एनै सानाय बेमार जाबानो पेनकिलार टेब्लेटखौ जायो। नाथाय बांद्राय पेनकिलार टेब्लेट जानाया किडनीखौ गाज्रि खालामो। बेनिखायनो नोंथाङा बांद्राय पेनकिलार टेब्लेट जानायखौ बन्द खालाम। बांद्राय संख्रि जानायाबो किडनीखौ गाज्रि खालामो। सुबुंफोरनि देहानि थाखाय गोनांथार आरो सानफ्रोमबो बाहायबाय थाजाग्रा संख्रिया। नाथाय बांद्राय संख्रि जानाया किडनीनि थाखाय गिथावना। संख्रियाव सडियाम थायो, जायनि जाहोनाव गोजौ थै नारसिनथायनि जाहोन जानो हागौ। बेनिखायनो देहानि किडनीखौ मोजां लाखिनो थाखाय बांद्राय संख्रि जायैआनो मोजां। खिनो ओंखारनायखौ गोबाव हमथाना लाखिनाया किडनीखौ गाज्रि खालामो। नोंथाङा जुदि खिनो ओंखारनायखौ गोबाव लाखिना थायोब्ला सांग्रां जा। खिनो ओंखारनायखौ गोबाव सम लाखिना थायोब्ला देहानि थैयाव गोबाव सम खिया जमा जाना थायो, जायनि जाहोनाव थैयाव गोबां रोखोमनि बियाद बेक्टेरियाफ्रा सोमजियो। बे बेक्टेरियाफ्रानो किडनीखौ गाज्रि खालामो। उन्दुनायाबो सुबुंनि देहानि थाखाय मोनसे गोनांथार। सुबुङा बायदि रोखोमनि हाबा मावो, जायनि जाहोनाव देहायाव मेंनाय जायो आरो उन्दुनो ओंखारो। बेनिखायनो सम जायैनि सिगां सरासनस्रा समावनो उन्दुयो। जेब्ला सुबुङा उन्दुयो अब्ला किडनीयाबो जेबो खामानि मावा एबा दलद थायो। बेनिखायनो बांद्राय उन्दुनायाबो किडनीनि थाखाय गिथावना। बेनिखायनो किडनीखौ गोग्गो लाखिनो थाखाय 8 घन्टासोल' उन्दुनांगौ। किडनीखौ फोजोबस्रांग्रा सुबुंफोरनि सानफ्रोमबोनि गाज्रि हुदा। जुदि नोंथाङा गावनि किडनीखौ मोजाङै लाखिनो लुबैयो अब्ला दिनैनिफ्राय बे गाज्रि हुदाफोरखौ नागार। गोबां सुबुङानो देहायाव बायदि रोखोमनि एसे एनै सानाय बेमार जाबानो पेनकिलार टेब्लेटखौ जायो। नाथाय बांद्राय पेनकिलार टेब्लेट जानाया किडनीखौ गाज्रि खालामो। बेनिखायनो नोंथाङा बांद्राय पेनकिलार टेब्लेट जानायखौ बन्द खालाम। बांद्राय संख्रि जानायाबो किडनीखौ गाज्रि खालामो। सुबुंफोरनि देहानि थाखाय गोनांथार आरो सानफ्रोमबो बाहायबाय थाजाग्रा संख्रिया। नाथाय बांद्राय संख्रि जानाया किडनीनि थाखाय गिथावना। संख्रियाव सडियाम थायो, जायनि जाहोनाव गोजौ थै नारसिनथायनि जाहोन जानो हागौ। बेनिखायनो देहानि किडनीखौ मोजां लाखिनो थाखाय बांद्राय संख्रि जायैआनो मोजां। खिनो ओंखारनायखौ गोबाव हमथाना लाखिनाया किडनीखौ गाज्रि खालामो। नोंथाङा जुदि खिनो ओंखारनायखौ गोबाव लाखिना थायोब्ला सांग्रां जा। खिनो ओंखारनायखौ गोबाव सम लाखिना थायोब्ला देहानि थैयाव गोबाव सम खिया जमा जाना थायो, जायनि जाहोनाव थैयाव गोबां रोखोमनि बियाद बेक्टेरियाफ्रा सोमजियो। बे बेक्टेरियाफ्रानो किडनीखौ गाज्रि खालामो। उन्दुनायाबो सुबुंनि देहानि थाखाय मोनसे गोनांथार। सुबुङा बायदि रोखोमनि हाबा मावो, जायनि जाहोनाव देहायाव मेंनाय जायो आरो उन्दुनो ओंखारो। बेनिखायनो सम जायैनि सिगां सरासनस्रा समावनो उन्दुयो।
जेब्ला सुबुङा उन्दुयो अब्ला किडनियाबो जेबो खामानि मावा एबा दलद थायो। बेनिखायनो बांद्राय उन्दुनायाबो किडनिनि थाखाय गिथावना। बेनिखायनो किडनिखौ गोग्गो लाखिनो थाखाय 8 घन्टासोल' उन्दुनांगौ। किडनिखौ फोजोबस्रांग्रा सुबुंफोरनि सानफ्रोमबोनि गाज्रि हुदा। जुदि नोंथाङा गावनि किडनिखौ मोजाङै लाखिनो लुबैयो अब्ला दिनैनिफ्राय बे गाज्रि हुदाफोरखौ नागार। गोबां सुबुङानो देहायाव बायदि रोखोमनि एसे एनै सानाय बेमार जाबानो पेनकिलार टेब्लेटखौ जायो। नाथाय बांद्राय पेनकिलार टेब्लेट जानाया किडनिखौ गाज्रि खालामो। बेनिखायनो नोंथाङा बांद्राय पेनकिलार टेब्लेट जानायखौ बन्द' खालाम। बांद्राय संख्रि जानायाबो किडनिखौ गाज्रि खालामो। सुबुंफोरनि देहानि थाखाय गोनांथार आरो सानफ्रोमबो बाहायबाय थाजाग्रा संख्रिया। नाथाय बांद्राय संख्रि जानाया किडनिनि थाखाय गिथावना। संख्रियाव सडियाम थायो जायनि जाहोनाव गोजौ थै नारसिनथायनि जाहोन जानो हागौ। बेनिखायनो देहानि किडनिखौ मोजां लाखिनो थाखाय बांद्राय संख्रि जायैआनो मोजां। खिनो ओंखारनायखौ गोबाव हमथाना लाखिनाया किडनिखौ गाज्रि खालामो। नोंथाङा जुदि खिनो ओंखारनायखौ गोबाव लाखिना थायोब्ला सांग्रां जा। खिनो ओंखारनायखौ गोबाव सम लाखिना थायोब्ला देहानि थैयाव गोबाव सम खिया जमा जाना थायो। जायनि जाहोनाव थैयाव गोबां रोखोमनि बियाद बेक्टेरियाफ्रा सोमजियो। बे बेक्टेरियाफ्रानो किडनिखौ गाज्रि खालामो। उन्दुनायाबो सुबुंनि देहानि थाखाय मोनसे गोनांथार। सुबुङा बायदि रोखोमनि हाबा मावो जायनि जाहोनाव देहायाव मेंनाय जायो आरो उन्दुनो ओंखारो। बेनिखायनो सम जायैनि सिगां सरासनस्रा समावनो उन्दुयो। जेब्ला सुबुङा उन्दुयो अब्ला किडनियाबो जेबो खामानि मावा एबा दलद थायो। बेनिखायनो बांद्राय उन्दुनायाबो किडनिनि थाखाय गिथावना। बेनिखायनो किडनिखौ गोग्गो लाखिनो थाखाय 8 घन्टासोल' उन्दुनांगौ। किडनिखौ फोजोबस्रांग्रा सुबुंफोरनि सानफ्रोमबोनि गाज्रि हुदा। जुदि नोंथाङा गावनि किडनिखौ मोजाङै लाखिनो लुबैयो अब्ला दिनैनिफ्राय बे गाज्रि हुदाफोरखौ नागार। गोबां सुबुङानो देहायाव बायदि रोखोमनि एसे एनै सानाय बेमार जाबानो पेनकिलार टेब्लेटखौ जायो। नाथाय बांद्राय पेनकिलार टेब्लेट जानाया किडनिखौ गाज्रि खालामो। बेनिखायनो नोंथाङा बांद्राय पेनकिलार टेब्लेट जानायखौ बन्द' खालाम। बांद्राय संख्रि जानायाबो किडनिखौ गाज्रि खालामो। सुबुंफोरनि देहानि थाखाय गोनांथार आरो सानफ्रोमबो बाहायबाय थाजाग्रा संख्रिया। नाथाय बांद्राय संख्रि जानाया किडनिनि थाखाय गिथावना। संख्रियाव सडियाम थायो जायनि जाहोनाव गोजौ थै नारसिनथायनि जाहोन जानो हागौ। बेनिखायनो देहानि किडनिखौ मोजां लाखिनो थाखाय बांद्राय संख्रि जायैआनो मोजां। खिनो ओंखारनायखौ गोबाव हमथाना लाखिनाया किडनिखौ गाज्रि खालामो। नोंथाङा जुदि खिनो ओंखारनायखौ गोबाव लाखिना थायोब्ला सांग्रां जा। खिनो ओंखारनायखौ गोबाव सम लाखिना थायोब्ला देहानि थैयाव गोबाव सम खिया जमा जाना थायो। जायनि जाहोनाव थैयाव गोबां रोखोमनि बियाद बेक्टेरियाफ्रा सोमजियो। बे बेक्टेरियाफ्रानो किडनिखौ गाज्रि खालामो। उन्दुनायाबो सुबुंनि देहानि थाखाय मोनसे गोनांथार। सुबुङा बायदि रोखोमनि हाबा मावो जायनि जाहोनाव देहायाव मेंनाय जायो आरो उन्दुनो ओंखारो। बेनिखायनो सम जायैनि सिगां सरासनस्रा समावनो उन्दुयो। जेब्ला सुबुङा उन्दुयो अब्ला किडनियाबो जेबो खामानि मावा एबा दलद थायो। बेनिखायनो बांद्राय उन्दुनायाबो किडनिनि थाखाय गिथावना। बेनिखायनो किडनिखौ गोग्गो लाखिनो थाखाय 8